हाय फ्रेंड्स, बे भिडियोआव सावरायनो आखायाव लादों बर'फोरा भुत पेटा फोथायग्रासो। बे बाथ्रानि सायाव नोंथांमोना गुदि खिथा मिथिनो मोननाय जागोन। थारा मा बेखौ नोंथांमोननो बाहाय खिन्थाना होनो आखायाव लानाय जादों। बर'फोरा जे भुत पेटा फोथायग्रासो होननानै खायफाया जोंखौ बुङो एबा बुंनो सोरबायदि मानसिया बुंदों बेनियावबो नोंथांमोननो बाहाय फोरमान हिसाबै गासैबो गुदि खिथा बेखेवनानै होनो आखायाव लानाय जादों। बेनिखायनो नोंथांमोना भिडियोखौ जोबजासिम नायलां आरो बुजिनानै ला। बिनिफ्रायसो नोंथांमोना कमेन्ट हो। ससे नायनायनि गेजेरावनो नोंथांमोना कमेन्ट्स होनो नाङा। मानो होनबा गुदि खिथा मिथिजोबलांनायनि उनावहायसो सावरायोब्ला गाहाम जायो। बे जाहैबाय बर'फ्रा भुत पेटा फोथायग्रासो। बे बाथ्राखौ जोङो गोबां आर्टिकेल्सफ्राव मोनदों। जाय लिरगिरिफोरा बे बाथ्राखौ बुंदों, बे बाथ्रानि बुंगिरिया सोर बेखौ खिन्थानायाव जोङो गुदि खिथा नायलांबा नुनो मोनदों जे रेभारेन्ड सिडनी एन्डेल, जायखौ बर'नि बिफा बर' बोराइ होननानै बुंनाय जायो, मिशनारि रेभारेन्ड सिडनी एन्डेल, बिथाङा जोंखौ बर'फोरनि धोरोमखौ भुत पेटा फोथायग्रासो होननानै बुंलांदों। बिदि होननानै जों गोबां बिजाबफोरावनो मोनदों। दा थारा मा नोंथांमोना बेखौ नुनो मोनसिगोन। दा बिनि सिगां नोंथांमोना बबेबाफोर लेखायाव मोनबायब्ला बेखौ एसे खेल खालामनानै नायफिननाय खनसे मा होनदों। जेरै गबिन्द बसुमतारी बिथाङाबो होनदों गावनि लिरबिदाङाव। गुबुन नोंथांमोना जायफोरा बिजाब फरायो बिसोर नुबाय जानो हागौ जे बर'फोरखौ भुत पेटा फोथायग्रा होननानै रेभारेन्ड सिडनी एन्डेल बिथाङा बुंलांदों होननानै बुंदोंमोन। दा बाहाय मा बुंदों बिथाङा आं दा मिथिगोन। दानिया जाहैबाय फैदो दि कसारिस बिजाबखौ रेभारेन्ड सिडनी एन्डेला लिरदों। दा नोंथांमोना जाय नायगासिनो दङ दा कसारिस बिजाब, बेनो बिथांनि लिरनाय बिजाब, नाथाय बेखौ रिभाइस खालामदों, पस्टार खालामदों। बे जाहैबाय बिना लाइब्रेरिया दिहुनदों। नोंथांमोना बाहाय नायबा नुनो मोनगोन। फारियै दि कसारिसखौ लिरदोंमोन 1911आव दिहुनदों। बेनिफ्राय निउ इडिसन दिहुनफिनदों 2017आव बिना लाइब्रेरि, आरो बेनिनो रिभाइस इडिसन जादों 2012आव। बे 2012नि कपि आंनाव दङ। बियो नोंथांमोनावबो दङ जानो हागौ। जायफोर बिथांमोना नायबाय बिथांमोना गुदि खिथा मोनथिखाबायबो जानो हागौ। दा बाहाय बे बिजाबनिफ्रायनो बर'फोरखौ जे भुत पेटा फोथायग्रा होननानै बुंदों, एनिमिस्ट होननानै बुंदों, जायखौ एनिमिस्टिक होननानै बुंदों इंराजियाव, बेबायदि भाषा जे बाहायदों जोंनि सिगाङाव जोंनि धोरोमखौ, बेयो बेसेबां सैथो बेखौ नोंथांमोना बे बिजाबावबो नुनो मोननाय जागोन आरोखि। बाहाय खिथानो आखायाव लादों बे बिजाबनि 33 बिलाइ नोंथांमोना नायबा नुनो मोनगोन। 33 बिलाइ बाहाय नोंथांमोना पसिबोल नङा जानो हागौ। मानो होनबा आं बाहाय आखाइजों लिरना होदों। बे जाहैबाय आखाइजों लिरना होनाया बाहाय निउ चेप्टार जागायजेनदों। निउ चेप्टार जागायजेननायाव बिजाबाव पेज नाम्बार होनाय जाया। बेनि नेक्स्ट सेक्सन एबा नेक्स्ट पेजावसो बेनि पेजआ उननिया थाहैगोन। जे जायगायाव चेप्टार जागायजेनगोन बाहाय पेज नाम्बार थाया। बेनिखायनो आं बाहाय लिरनानै होनांगौ जाना फैदों। नैबे 33, बेनि सिगांनि पेजआ 32मोन आरो बेनि बेक साइडनि पेजआ 34 जागोन। नोंथांमोनाव जायफोरा बिजाब दङ नोंथांमोना नायबा नुनो मोनगोन। दा बेफोर जेखि जाया बे सेक्सन 4आव रिलिजियननि सोमोन्दै, कसारिफोरनि बा बर'फोरनि सोमोन्दै जे बाहाय सावरायदों, बेहाय मा लिरदों बेखौ जों ससे फरायबानो जों मिथिनो मोनगोन। बे जाहैबाय नोंथांमोना नायदो दानिया बाहाय नोंथांमोना गुदिनिफ्राय फरायलांनो सेक्सन 4 रिलिजियन। बे जाहैबाय दरं जिल्लानि बर'फोरनि सायाव लानानै लिरनाय। बै समनि दरं जिल्ला, आथिखालाव दरं जिल्ला होनबा जोबोद गुसेब, बै समाव जोबोद गुवारमोन, जाय बङाइगाव जिल्लाखौ लाफानानै थांफाजोबोमोन। बै समनि दरं जिल्ला, गवालपारा जिल्लाया गवालपारा जिल्लाया जाहैबाय जों दा थानायमोन चिरां, धुबुरि, ओरै क'क्राझार, बङाइगावआबो गोग्लैनाय, दानि गवालपारा, बिसोर गवालपाराजोंमोन बै समाव इंराजफोरनि समाव। आरो बेनिफ्राय सानजानि जिल्लायानोमोन दरं। दा बेनिखायनो बैयाव जोबोद गुवार ओनसोल दंमोन गोदोनियाव। बे आलादा बाथ्रा, बेखौ जों गारदो। दानिया बेहाय मा लिरदों? दा रिलिजियन अफ द कचारी रेस इज डिस्टिंक्टलि अफ द टाइप अफ कमनलि नन एज एनिमिस्टिक। बाहाय मा होनदों? कमनलि नन एज होननानै बुंनाय जादों। बाहाय एक्जाक्टलि रेभारेन्ड सिडनी एन्डेला गाव मख'जेननाय बर'फोरखौ, कसारिफोरखौ एनिमिस्टिक होननानै बे लाइनसे बाथ्रानि गेजेरखौ बाथ्रा खोन्दोखौ लानानैनो गोबां लिरगिरिफोरा बिथांखौ थांखिनानै बुङो जे रेभारेन्ड सिडनी एन्डेला बर'फोरखौ एनिमिस्टिक होननानै बुंलांदों। बे बाथ्राखौ जों गोबां लिरगिरिफोरखौ बाहायनाय नुनो मोनदों। खोथाया जाहैबाय लिरगिरिफोरनिबो गासिबो नङाबाबो आं नुनो मोननाय बायदिब्ला मा खालामदों, गोबां लिरगिरिफोरानो सोरबा सासे गेदेमाया लिरगिरिया दा कसारिस बिजाबनिफ्राय लाग्रोजेनबाय कपि खालामनानै। बेनिफ्राय थुनलाइ मुलुगनि सिखाव, जायफोरखौ थुनलाइ मुलुगनि सिखाव होननानै बुंदों, बै सिखाव लिरगिरिफोरा मा खालामदों?
बै कपि खालाम मा होनो जाय अरिजिनेल लिरगिरिया दि कसारिस बिजाबनिफ्राय लानानै लिरलांदों रिसार्च हिसाबै लिरलांदों पेज नाम्बार होनानै एडिसन होनानै बबे बिजाबनि बेसेबां पेजनिफ्राय लानानै लिरलांदों बे कपिखौ लानानै लिरजेननाय बेनि टेक्सटखौनो कपि खालामनानै डाइरेक्ट लिरदों जायनि बिथं होनो हाया। आं लिरगिरिफोरनि मुंखौ बुंला बबे बिजाबाव लिरदों आं बेखौबो बुंला नाथाय नोंथांमोनाबो बिदि नुनो मोनगोन टे कसारि बिजाबाव टे कसारिस बिजाबाव बर'फोरखौ रेभारेन्ड सिडनी एन्डेलानो एनिमिस्टिक होननानै बा भुट बेथा फोथायग्रा होननानै सिबिग्रा होननानै बुंलांजेनदों होननानै बुङो नाथाय बिथांमोना फोरमान हिसाबै गाहायाव जे मा होनो रिसार्च बा बिजिरसंनायनि जेबो फोरमान होनो हाया जे दि कसारिस बिजाबनि बबे पेजाव दङ बेसेबां नाम्बार चेप्टार बेसेबां एडिसननि बिजाबाव गाव नुदों बेखौ होआखै आरोखि जाय नंगुबै लिरगिरि नङा बिसोर बेबायदिखौ होनो हाया बे जाहैबाय मालायनि सावरायखांखानायनिफ्राय कपि खालाम गावसोर आर्टिकेल लिरो आर्टिकेल लानानै बे पाब्लिश खालामो आरो गावसोरखौ फेमास खालामनायनि अनगायै जेबो नङा लिरगिरिफोरा गाज्रि मोननो नाङा खाय बुंनाय जादों जे नंगौबा नंगौबै नागिरनानै लिरनांगौ अरिजिनेलखौ होनांगौ फोरमान खालामनांगौ प्रुफ होनांगौ आरोखि अब्लासो जों बेखौ जों सैथो होनना लानाय जागोन बेनिखायनो बुंनाय जादों बाहाय बैसोर बिथांमोना जायफोरा फोरमान हिसाबै लिरदों बिथांमोननि थाखाय साबायखर दा बे खोथाया आं बुंनो लानाया जाहैबाय बाहाय मा होनदों दा रिलिजन अफ द कसारि रेस इज डिस्टिंक्टलि अफ द टाइप अफ नन एस होनो नन एस होननाय माने मा होननाय जाखो बे जाहैबाय रेभारेन्ड सिडनी एन्डेला गाव बुंनाय एक्जाक्ट गावनिफ्राय बाहायजाजेननाय बाथ्रा नङा बियो बयबो बिदि बुङो एनिमिस्टिक नन एस मिथिनाय जायो होननानै बुंबाय नालाय नन एस माने मा मिथिनाय जायोब्लाथ' मा बयबो बेबायदिनो बुङो आरो बै समावनो जोंखौ बयबो बेबायदिनो बुङोमोन सोर बुङो जानो हागौ बे ब्रिटिश खुंगिरिफ्रा जोंखौ बुङोमोन बिसोरो रेभारेन्ड सिडनी एन्डेला बैसोर बै समाव गावनि समाव गावसोरनि खुंथाय समाव जोंखौ एनिमिस्टिक बुंनाय खोनानायखौ लानानैसो गावबो बिजाबाव थिखोना होदों बे थिखोना होनायनि थाखायनो जे बिथाङा गाव बुंजेनदों बे नङा बै समावनो बुंबाय थायोमोन ओंखायनो बिथाङा नन एस होननानै मिथिनाय जायो जायखौ एनिमिस्टिक होननानै मिथिनाय जायो होननानै बुङो आरोखि मिथिनाय जायो माने मा बेनो रेभारेन्ड सिडनी एन्डेला गाव बुंजेनथारनाय नङा बे समावनो इंराजफोरनि समाव जोंनि बर'फोरनि बा कसारिफोरनि बे बाथौ धोरोम बा धोरोमखौ भुट बेथा फोथायग्रा होननानै मिसनारिफ्रानो बुंलांदों बिसोरखौ मिसनारिफ्रा गासिबोआनो मख'दों बे मख'नायखौ लानानैनो बे खिथानानै होदों आरोखि बिजाबाव लिरनानै बेसो दा बेयाव खिथानानै होनायाव जोंहा बिथांखौ गाज्रि मोननांगौनि गोनांथि गैया होननानै आं सानो मानो होनबा रेभारेन्ड सिडनी एन्डेला जोंनि बर' हारिनि थाखाय गारजाथाव सुबुं नङा नेवसिजाथाव सुबुं नङा बेनि थाखायनो बेखौ जों बुंनांगोन मानो होनबा नैबे रिलिजियननि बाथ्रायाव एनिमिस्टिक जे बुङोमोन बेखौ लानानै जों दुखु मोननो नाङा दि कसारिस बिजाबा बर'नि मोनसे जोबोद गोनांथार बिजाब जायाव बर' हारिनि गासैबो सावगारियानो दङ बेजों लोगोसे बाहाय जेड एन्डारसननि कालेक्सन अफ कसारि फक टेल एन्ड राइम्स बिजाबनिफ्राय लानानै गोबां सल' जथायनायबो बाहाय जोंनाव थिखोफानाय दङ बाहाय जायखौ नायनानै जोंनि बर'नि जारिमिना बाहाय जोङो खोन्दोसे हाबनानै दङ बेखौ जों बयबो बाख्नायनांगोन बेनि थाखायनो एन्डेल बिथांनिसिम जों साबायखर बावनांगोन नाथाय नैबे फिसा बाथ्राखौ लानानैनो एन्डेलखौदि जोङो बांसावनाय मोनो बेखौसो आं बाहाय बुंनो आखायाव लादों जाहाथे जुदि बुंदोंब्ला माबादि मानि थाखाय बुंदों बेखौ थारै बिजिरनानै नायग्रोनानै जाहाथे बाथ्राखौ बाहायो आर्टिकेल्सफोराव मानो होनबा जोंनि मानसिफ्रा नंगुबै बिजाबखौ जों फरायबा दि कसारिस बिजाब गोबां नुयै जानो हागौ नोंथांमोनाबो दा फ्रायानो नुवाखै जानो हागौ नाथाय बैसोर बिथांमोनहा लिरनाय लिरबिदाङाव बाहायनाय गावसिनि बर' लिरबिदाङाव बर' आर्टिकेलाव बाहायनाय जे बर'फोरखौ दि कसारिसआव बा रेभारेन्ड सिडनी एन्डेला एनिमिस्टिक होननानै बुंदों बिथाङानो बुंलांजेनदों बेबायदि बायदिसिना खोथा बुंनाय नोंथांमोना नुदोंबो जानो हागौ दा बेयो कमप्लिटलि सैथो नङा बुंदोंमोन जाहैबाय नन एस एनिमिस्टिक होननानै बुंदों गाव खेंसालिया एसे खिन्थाना होदों मानसिफ्रा बुङो बेखौसो बाहाय लिरनानै गालांदों बेनि थाखायनो बे मोनसे फिसा बाथ्रानि थाखाय जोङो एन्डेल बिथांखौ गाज्रि मोननो नाङा बेखौ बाहाय बुंनाय जादों आरो जायफोर बिथांमोनहा बेबायदि फोरमान गैयाजासे लिरो बिथांमोनहा सोलायनांगौ लिरनायखौ आरो दिनैनिफ्राय आं सानो जायफोर बिथांमोना नायदों सोलायगोन जायफोर बिथांमोना लिरगिरि नंगौ आंबो सासे लिरगिरि आंबो लिरोब्लाबो बेबादि लिरा आरो जेखौ बुंदों जारिमिननि बाथ्रा बे जारिमिननि बाथ्राखौ जों फोरमान नांगोन आरो नायगिरि बिथांमोनखौ आं खावलायनो आखायाव लादों जे नोंथांमोनाबो बिजाब फरायोबा बबेबा बिजाबनि बबेबा रायथाइयाव बबेबा पेरेग्राफाव बबेबा आर्टिकेल्सआव बबेबा सोरनिबा
ससे आर्टिकोल्सनि जेनाखि कपि पेस्ट लाबोगोन, जेनाखि मा होनो टेक्स्ट लाबोनानै जोंनो होफैगोन, बे टेक्स्ट लाबोनाया बेसेबां सैथो बेयाव जोङो नायग्रोनांगोन, ओमफ्रायसो बे सैथो बाथ्रा बुंनायखौ जों फल' खालामनांगोन। माने मा होननाय जादों, बबे बिजाबनिफ्राय लाबोदों बेखौ फोरमान होनो हानांगोन बिथाङा, जे टेक्स्टनि गोजौआव कलन लागायनानै नाम्बार होगोन, गाहायाव बबे बिजाबाव दं बेसेबां पेजाव बेखौ खिन्थानो हानांगोन। रिसार्च टाइपनि बिजाब बेखौसो जों फरायनांगोन, नङाब्ला बे आबां जाबां जायखिजाया मालायफोरनि कपि खालाम बिदि सुजुनानै गावखौनो मा होनो बारा बुंनांगौ जागोन, गावखौनो सिनायथि होननानै लिरनाय लिरगिरि आर्टिकोल्सफोर दंबा बेखौ जों फरायाब्लाबो जायो, बेफोरखौ जों नायाबाबो जायो। बेनिखायनो आं बुंदों फोरमान होनानै नंगुबै होनानै प्रुफ थानाय बिजाबखौसो जों फरायनांगोन, आर्टिकोल्स दङ बेखौसो जों नायनांगोन। अब्ला गोजोन्थों, एसेनोसै नोंथांमोना बेबायदि जाहाथे आरोबाव इयुनाव जे एन्डेल बिथांखौ नेक्स्टआव आरोबाव जोंखौ एनिमिस्टिक बुंजेनग्राया बिथाङानो होननानै जों बदनाम खालामा, एबा बेखौ जों बार बार बाहायफिनबाय थाया, बिनि थाखाय जों सांग्रां जानांगोन। जे बर'फ्रा एनिमिस्टिक नङा, जों एनिमिस्टिक नङा, जों बयबो मिथिखागौ जोंहा दासो ट्रुथ सैथो इसोरखौ जों सिबिगासिनो दंखायो, बोराइ बाथौ, बेखौ जों बयबो मिथिगौ, जायखौ दिनै मुलुगाव बयबो मिथिबायानो, आरो जों बेखौ सिबिलांबाय थानांगोन। जों गुबुन हारिनि नारसिननायावबाबो जों बेखौ, गुबुन धोरोमफोरनि नारसिननायावबाबो जों बेखौ बोखांलांनो नाजानांगोन। जोंनि हारियाव गोबां धोरोमफोर दङ, जायखि धोरोमानो जाया मानो, ब्रह्मआनो जाया मानो, खृष्टियानो जाया मानो, हिन्दुआनो जाया मानो, नाथाय जाथिनि धोरोम हिसाबै जों बाथौ धोरोमखौ बयबो अनसायनाया मोजां। थिगैनो दं, नंगौ, बेखौ आं बयखौबो जाजानो लुबैयो आरोखि। नोंगौ, थिगै जोंनियाव गोबां ब्रह्म धोरोमारिफोर दङ, बिसोर गावबा गावनि धोरोमखौ लाया। बाथौ होनबा जोंनि धोरोमा मा, बर'निया होनबा बाथौ, जों बेखौ बुंनो नांगोन। जोंना आं बर'बाबो आंना नङालै बेबायदि बुंनो नाङा, आरो हारि हिसाबै जोंहा गावबा गावनि धोरोमखौ सिनायथि होनांगोन, अब्लासो हारियाबो सिनायथि जागोन। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना भिडिअनि सायाव मोजां मोनदोंबा कमेन्ट्स खालामदो, लाइक खालामदो, आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम, जाहाथे बेफोरबायदि जों गोबां खोथाफोरखौ सावरायनो लोगो मोनबाय थायो। बेनि थाखायनो नोंथांमोनखौ खावलायनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।